बे समनि मोनसे गेदेर रादाब लानानै फैदों बाक्सानिफ्राय। बाक्सायाव अन्थाइ कुवारिफ्राव इनाय जावखांनाय सोलिगासिनो दं। जाउनाव दैमा सेरनि रायजोफोरनि फारसे हुमखि लाबोदों। माबायदि इनाय जावखांनाय सोलिदों नोंथांमोना बिजिनि दारै नुनो मोनदों। बाक्सानि अन्थाइ कुवारिफ्राव इनाय जावखांनाय सोलिदों, जेराव इनायै जावखांनाय सोलिगासिनो दं बाक्सानि अन्थाइ कुवारिफ्राव। दैमा सेरनि रायजोफोरनि फारसे हुमखि लाबोदों इनाय जावखांनायनि जाहोनाव। आरो मख'जाथावना बाथ्राया बिसोरदि बे इनाय जावखांनाया हाग्रा बिफाननि इसारायावनो इनाय जावखांनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। दैमा सेरनि रायजोफ्रा गेदेर अजद लाबोनाय बायदिब्ला एक्सक्लुसिभ भिजन दारै नोंथांमोननो फोरमायगोन आबुङै माबोरै इनाय जावखांदों बाक्सायाव। बाक्सानि अन्थाइ कुवारिफ्राव इनाय जावखांनाय सोलिगासिनो दं। हाग्रा बिफाननि इसारायावनो सोलिदों इनाय जावखांनाय बे हाबाफारिया। खान्थि मानियालासे जानला मेला जावखांनायनि अजद दैखांदों जायगानि रायजोफ्रा। जाउनाव दैमानि बिखायाव सोमजिदों गेदेर गेदेर फख्रि बायदि हाखर। बाटाबारि हाग्रा बिफाननि सिङाव थानाय दिरिं दैमायाव जावखांनाय सोलिगासिनो दं। खोन्दोआरि हाग्रामा मावख'गिरि बाक्सा हाग्रामा बिखाव मसलपुरनि बे अन्थाइ बोखांनाया सोलिदों। खमैबो 20निफ्राय 30 फुट गोथौसिम जावखांनायनि गोथौ अजद सिखारदों। दिरिं दैमानि बिखानिफ्राय दिहुनगासिनो अन्थाइ बाला। हाग्रा बिफानखौ मेनेज खालामना इनायै जावखांनाय सालायनायनि गोथौ अजद लाबोदों। एक्सक्लुसिभ भिजुएल नोंथांमोननो फोरमायदों माबोरै इनाय जावखांनानै डाम्पारजों रोगानाय हाबाफारि सोलिदों बाक्सानि अन्थाइ कुवारिफ्राव। बाक्सानि बेफोर अन्थाइ कुवारिफ्राव इनाय जावखांनाय हाबाफारिया सोलिदों। नोंथांमोना एक्सक्लुसिभ भिजुएलनि दारै नुनो मोनदों। इनाय जावखांनायनि जाउनाव फख्रि बायदि गोथौ गोथौ हाखरफोरा सोमजिनो हमदों। बेराफारसेथिं दैमा सेरनि गामिफोरनि रायजोफोरनि थाखाय हुमखि लाबोदों बेफोर इनाय जावखांनाय हाबाफारिया। बाटाबारि हाग्रा बिफाननि सिङाव थानाय दिरिं दैमायाव बेबायदिनो इनाय जावखांनाय हाबाफारिया सोलिदों। अन्थाइ बोखांनायनि मुङाव सोलिगासिनो इनायै जावखांनाय। 20निफ्राय 30 फुट गोथौसिम जावखांनायनि गोथौ अजद दैखांदों जायगानि रायजोफ्रा। दिरिं दैमानि बिखानिफ्राय दिहुनगासिनो अन्थाइ बाला। हाग्रा बिफानखौ मेनेज खालामना सालायगासिनो जावखांनाय हाबाफारिखौ। एक्सक्लुसिभ भिजुएलनि दारै नोंथांमोना नुनो मोनगासिनो फगलेन लानानै ड्राम्पारजों जावखांनानै रोगागासिनो दङ अन्थाइ बाला। बाक्सानि अन्थाइ कुवारिफ्राव बेबायदिनो इनाय जावखांनाय हाबाफारिया सोलिगासिनो। हाग्रा बिफाननि इसारायावनो सोलिदों इनाय जावखांनाय। खान्थि मानियालासे जानला मेला जावखांनाय हाबाफारि सालायदों। जाउनाव दैमानि बिखायाव सोमजिदों फख्रि बायदि गेदेर गेदेर हाखर। बेराफारसेथिं बे हाखरनि थाखायनो थैनायखौ बजबना लानो गोनां जादों गोबां सुबुङा। लामा हान्थिनाया आबुङै बन्द जानो गोनां जादों सुबुंफोरनि। बेबायदिनो बाक्सानि अन्थाइ कुवारिफ्राव इनाय जावखांनाय सोलिदों। हाग्रा बिफाननि इसारायावनो दैमानि बिखायाव इनाय जावखांनायनि अजद दैखांदों। खान्थि मानियालासे जानला मेला जावखांनायनि जाउनाव दैमानि बिखायाव सोमजिदों फख्रि बायदि गेदेर गेदेर हाखर। बे नुथायानो जादों बाक्सा जिल्लानि बाटाबारि हाग्रा बिफाननि। आरो बेबायदिनो बाटाबारि हाग्रा बिफाननि मावखुलिनि सिङाव थानाय दिरिं दैमानि बे नुथाय। सिनादिनिनि बे कुवारियाव अन्थाइ बोखांनायनि मुङाव सोलिगासिनो इनायै जावखांनाय। 20निफ्राय 30 फुट गोथौसिम जावखांनानै दिरिं दैमानि बिखानिफ्राय अन्थाइ बाला दिहुननायनि गोथौ अजद सिखारदों। हाग्रा बिफानखौ मेनेज खालामना बेबायदियै दैमाखौ जावखांना दैमा सेरनि गामिफोरनि फारसे खैफोद लाबोदों। इनाय जावखांनायनि जाउनाव दैमा सेरनि रायजोफोरनि थाखाय हुमखि लाबोदों। दैमानि गेजेराव आरो रुगुङाव जावखांना दोननाय हाखराव गोग्लैनानै गोबां सुबुङा अबथिरा थैनायखौ बजबनानै लानायनि जों रादाबबो फोसावनोबोदोंमोन आरो बेबायदिनो जोङो खौरां मोनदों। बेनि अनगायैबो दैमानि गेजेराव जावखांनाय हाखरफोरनि थाखाय बन्द जायो लामा हान्थिनाय सरासनस्रा रायजोफोरनि। बेनि उनावबो नाथाय दैमानि बिखायाव सान हर सोलिगासिनो बेबायदि इनायै जावखांनाय। नोंथांमोना नुनो मोनदों खोन्दोआरि हाग्रामा मावख'गिरि बाक्सा हाग्रामा बिफाननि बे मसलपुरनि सिङाव थानाय बे हाग्रा खोन्दोनि दिरिं दैमानि बिखायाव इनायै फगलेन ड्राम्पार लानानै इनायै जावखांनाय हाबाफारिखौ सालायगासिनो दङ। हाग्रा बिफानखौ मेनेज खालामनानै सालायगासिनो दं अन्थाइ बोखांनाय
आरो बाला जावखांनाय 20निफ्राय 30 फुट गोथौसिम जावखांनायनि गेदेर अजद लाबोदों जायगानि रायजोफ्रा। बाक्सानि अन्थाइ कुवेरिफ्राव बेबायदिनो इनाय जावखांनाय सोलिगासिनो दं। हाग्रा बिफाननि इसारायावनो सोलिदों इनाय जावखांनाय। खान्थि मानियालासे जानला मेला जावखांनायनि अजद लाबोदों। जाउनाव दैमानि बिखायाव सोमजिदों फख्रि बायदि गेदेर गेदेर हाखर। बाटाबारि हाग्रा बिफाननि सिङाव थानाय बे दिरिं दैमायाव नोंथांमोना नुनो मोन्दों एक्सक्लुसिभ भिडिअ'नि दारै दिरिं दैमानि बिखानि बे इनाय जावखांनाय। अन्थाइ बोखांनायनि मुङाव सोलिगासिनो इनायै जावखांनाय। 20निफ्राय 30 फुट गोथौसिम जावखांनायनि गोथौ अजद लाबोदों। दिरिं दैमानि बिखानिफ्राय दिहुनगासिनो अन्थाइ बाला। हाग्रा बिफानखौ मेनेज खालामना सालायगासिनो जावखांनाय। जाउनाव दैमा सेरनि गामिफोरनि फारसे खैफोद लाबोदों। जावखांना दोननाय हाखराव गोग्लैनानै गोबां सुबुंबो थैदों आरो जावखांनाय हाखरफोरनि थाखाय बन्द जायो सरासनस्रा सुबुंफोरनि लामा हान्थिनाय। नाथाय दैमायाव सान हर सोलिगासिनो इनायै जावखांनाय आरो बे आयदाखौ लानानै मैखोम बिजाथाइ फोरमायदों। जोङो बिजाथाइखौ नोंथांमोननो फोरमायनो लादों। সমানে য'তে ত'তে জঙাইদি পাৰ পাব তাৰমানে শিল চিল নাছিল। এতিয়া জঙাইদি খান্সি এক দৰা খান্সি মানুহে নামিব নোৱাৰে পানীৰ কাৰণে আৰু কোনো বালা চালা আহি থাকে তাতে গাড়ী দাবি যায়। কোনে খান্দে এইবিলাক? এইটো মহলৰ নিৰ্দেশত খানা যায়। কোনোবা কোনোবা টাউন মহলেতে খান্দ দিছে, মহল নাখান্দিলেতো এনেকে নহয়। মহলে যদি নিৰ্দেশ দিয়ে সকলো খান্দ নোৱাৰে, কেইবাতো এটাতো মাৰি থাকবই, য'তে ত'তে খান্দিছে। য'তে ত'তে খান্দি এফালে কিন্তু উত্তাৰে গেলেতো মোটামুটি 60-70 ফুট হৈ গেল। এই মস্ত দহা হৈ গৈছে, গোটেই একদম খান্দি খান্দি ললা। এতিয়া আমি নদী এতিয়া পানী আহিলেতো আমি পাৰ হ'বই নোৱাৰে। চলি পুলি তাতে মৰি যায়, পৰি যায়, কাৰোবাৰ চাইকেল কাৰোবাৰ গাড়ী পাল্টি যায়। এনে একা অসুবিধাত পৰি গৈছে আমি। বন বিভাগে একো গুৰুত্ব নাই। খালি সেই তাহোন জানে, খালি সেই পইচা লুটা আৰু কয় কি হৈছে এইটো নাজানে। গতিকে নাচাগে কিমানখিনি অসুবিধা হৈছে ৰাইজে। কলেজত অহা, হাইস্কুলত যোৱা, চলিকেইটা এফালে যাব লাগে এই পাখা কিবা বৰবৰী ৰাস্তাই দি এফালে যাবৰ কাৰণে কিমান অসুবিধা। গাড়ী তেল ভৰাবা কাৰোবাৰ গাড়ী থাকাই যাব, গাড়ী নত কিনকি যাব, এনেকুৱা গৈছে। এতিয়া হিচাপতকে বহুত বেছি দহ হিচাপত চাই বহুত দহ গৈছে। হিচাপত খান্দা লাগিছে দোন, কিন্তু হিচাপৰ ওপৰত গৈছে। মানে 60-70 ফুট খান্দি তললৈ গৈছে, পানী উলি যায়। এতিয়া নদীত একবাৰ পানী আহিব ন, গোটেই বালাই সমান আহিব, নামবা নোৱাৰে। যেতিয়া মানুহ ভাল বুলি ৰাস্তা যাব দাবি যাব, উঠি আহিব নোৱাৰে। আগতে সেইটো নদীটো বৰাবৰ আছিল সমানে, য'তে ত'তে জঙাইদি পাৰ পাব তাৰমানে শিল চিল নাছিল। এতিয়া জঙাইদি খান্সি এক দৰা খান্সি মানুহে নামিব নোৱাৰে পানীৰ কাৰণে আৰু কোনো বালা চালা আহি থাকে তাতে গাড়ী দাবি যায়। কোনে খান্দে এইবিলাক? এইটো মহলৰ নিৰ্দেশত খানা যায়। কোনোবা কোনোবা টাউন মহলেতে খান্দ দিছে, মহল নাখান্দিলেতো এনেকে নহয়। মহলে যদি নিৰ্দেশ দিয়ে সকলো খান্দ নোৱাৰে, কেইবাতো এটাতো মাৰি থাকবই, য'তে ত'তে খান্দিছে। য'তে ত'তে খান্দি এফালে কিন্তু উত্তাৰে গেলেতো মোটামুটি 60-70 ফুট হৈ গেল। এই মস্ত দহা হৈ গৈছে, গোটেই একদম খান্দি খান্দি ললা। এতিয়া আমি নদী এতিয়া পানী আহিলেতো আমি পাৰ হ'বই নোৱাৰে। চলি পুলি তাতে মৰি যায়, পৰি যায়, কাৰোবাৰ চাইকেল কাৰোবাৰ গাড়ী পাল্টি যায়। এনে একা অসুবিধাত পৰি গৈছে আমি। বন বিভাগে একো গুৰুত্ব নাই। খালি সেই তাহোন জানে, খালি সেই পইচা লুটা আৰু কয় কি হৈছে এইটো নাজানে। গতিকে নাচাগে কিমানখিনি অসুবিধা হৈছে ৰাইজে। কলেজত অহা, হাইস্কুলত যোৱা, চলিকেইটা এফালে যাব লাগে এই পাখা কিবা বৰবৰী ৰাস্তাই দি এফালে যাবৰ কাৰণে কিমান অসুবিধা। গাড়ী তেল ভৰাবা কাৰোবাৰ গাড়ী থাকাই যাব, গাড়ী নত কিনকি যাব, এনেকুৱা গৈছে। এতিয়া হিচাপতকে বহুত বেছি দহ হিচাপত চাই বহুত দহ গৈছে। হিচাপত খান্দা লাগিছে দোন, কিন্তু হিচাপৰ ওপৰত গৈছে। মানে 60-70 ফুট খান্দি তললৈ গৈছে।